दुलाराय फरायसा आफादनिफ्राय दिनैनि बे समाव बेखौनो जोङो बुंनो सिगांदों जे दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों क'क्राझार नोगोरावनो थानाय अमश्री हटेलाव बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन बेबायदि मोनसे फरायसा आफाद माने जोनोम जानाय बेबायदि जोङो नुनो मोन्दों आरो बे जोनोम जानायनि गुदियाव मा दङ बेखौ जोङो उदिस लानानै बा बेखौ जोङो तदन्त खालामनायनि गेजेरजों जों जिखिनि दा जों मिथिनो मोन्दों बे कमप्लिटलि पलिटिकल मोनसे इन्ट्रेस्ट आरो पलिटिकल मोनसे एजेन्डा थांखिखौ लानानै जोनोम होजानाय बा जोनोम मोननाय बियो मोनसे फरायसा आफाद होननानै जोङो बेखौ मिथि मोन्दों मानोना बिपिएफ हान्जाया पलिटिकल इन्ट्रेस्टनि थाखाय बा पलिटिकल एजेन्डानि थाखाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बा हाग्रामा महिलारिनि तत्ताबधानाव जे बिएसइउ होननाय मोनसे आफादखौ दादोंमोन आरो बे आफादखौ दानानै बिथांमोना गावसिनि सरकारनि गादिखौ बासायनांगौनि थाखाय बा पलिटिकल मोनसे इन्ट्रेस्टनि थाखाय खामानि मावनो बे आफादखौ बाहायबोदोंमोन नाथाय बे आफादा दिनै मोनसे जिउ गैयै मोनसे थासारियाव थाफैबाय दा फैबाय थानाय समाव बिएसइउजों खामानि जाला बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै अनुभब खालामनो हादों जानांगौ बा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बेखौ अनुभब खालामनो हादों जानांगौ बिनि थाखायनो दिनै नामखौ एसे सोलायनानै बिएसइउनिनो गाहाय नेहाथारि माने बनजित मनजिल मुसाहारि बिथांखौहाय आफादगिरि खालामनानै दिनै बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन जेनाखि फरायसा आफाद बेखौ दादों होननाय जोङो दिनै मिथिदों थारैनो बे बिथिङाव जों बुंनो लुबैदों जे दिनै आफादा बा फरायसा आफादा गोसो जायोब्लानो दाजानाय बेबायदि माब्लाबाबो जानो हाया बिथांमोना सानदों जानो हागौ जे गावसिनि पलिटिकल एजेन्डानि थाखाय मोनसे आफाद दानि नाथाय मोनसे आफाद दाखांनायनि उनाव जे जाथियाव बेसेबां बिभाजन फैयो जाथियाव बेसेबां मोनसे माने सौदावलायनाय मोनसे थासारि फैयो जाथियाव मोनसे कनफ्लिक्ट फैयो जाथियाव मोनसे गावस्रालायनाय फैयो बे थासारिखौ दिनै बिथांमोना बे आफादखौ माने जोनोम होनानै जाथियाव मोनसे गावस्रालायनायनि थासारि लाबोनायनि मोनसे थांखि दं होननानै जोङो दिनै अनुभब खालामदों आरो बे बेलायाव जोङो दुलाराय बर' फरायसाफोरनो बुंनो नागिरदों जे जाय बिथांमोना मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दलन खालामदों मोनसे समाव एनडिएफबि बिथांमोना ज'यै आन्दलन खालामदों बै आन्दलनखौ बिथांमोना स्मेश डाउन खालामनो थाखाय आन्दलनखौ बिथांमोना धंस खालामनो थाखाय आरो दुर्बल खालामनो थाखाय जेबायदि षड़यन्त्र खालामबोदोंमोन आरो दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों जे आलादा रायजो बिनांगौनि थाखाय दिनै बिथांमोना गोदान छात्र संगठन जोनोम होनि होननानै दा बे बेलायाव बिथांमोना जेबो मरेल राइट्स गैया जे बिटिआर सुक्तिखौबो माने बिथांमोना माने सोंखारिनो बा मरेल राइट्स गैया जे बिथांमोना बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर' रायजो राजाया जोबस्रांसिगोन होननाय बाथ्रा बिथांमोननि बे बाथ्राखौ लानानै कनफिउज जानो गोनां गैया दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे दिनै गोदानै मोनसे बिथांमोना हारिनि गेजेराव बा समाजनि गेजेराव मोनसे दावराव दावसि लाबोनायनि जेनाखि षड़यन्त्र बेखौ दिनै बिथांमोना खालामदों आरो बेखौ नुनानै जोङो थानो हायो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो प्रेस बिबुंथिनि गेजेरजों बेखिनि बाथ्राखौ जोङो दिनै बुंनो नागिरदों दा बे बेलायावनो दिनै मोनसे थासारि फिसा माने जागायजेननायावनो दिनै बिथांमोना मोनसे भायलेन्सनि जेनाखि मोनसे इन्सिडेन्ट बेखौ खालामजेननाय बियो फोरमान जादों मानो होनोब्ला बिथांमोननि जेने प्रेस मिट खालामनाय बे प्रेस मिट खालामनायाव जिहेतु बियो मोनसे हटेल जिहेतु बेवहाय मोनसे रेस्टुरेन्ट दङ रेस्टुरेन्टआव थांथावथाव साहा लोंहैथावथाव बिथांमोननि प्रेस मिटआव बिथांमोना मा बुङो नैबे बाथ्राखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा सानै साथामसो खबर लांनो थांदोंमोन दा बेवहायनो बिथांमोना जोंनि बिबानगिरिफोरखौ एटाक खालामदों आरो बिथांमोना ड्रामा खालामनानै बै हटेलनि जिखिनि चेयार टेबोल बायदि जिखिनि बाथ्रा बेखौ बिथांमोना गावसोरनि आखाइजोंनो बुफायनानै बुसिनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बिथांमोना एलिगेसन होनायनि जेनाखि मोनसे थासारिखौ जोङो दिनै नुदों दा बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेफोरबायदि जिखिनि मोनसे बिथांमोना जिखि एलिगेसन लागाया बेनि सायाव जोङो स्टेन्ड होलांगोन बेखिनि बाथ्राखौ जोङो दिनै नैबे बड'फा हाउसनिफ्राय जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि प्रेस मिट जे प्रेस मिटआव जोङो दिनै बुंनो गोनां बाथ्राफोरखौ जोङो दिनै बेनि गेजेरजों जों दिनै बुंहरनाय जादों बिथांमोना गोदान छात्र संगठन जोनोम होनि होननानै दा बे बेलायाव बिथांमोना जेबो मरेल राइट्स गैया जे बिटिआर सुक्तिखौबो माने बिथांमोना माने सोंखारिनो बा मरेल राइट्स गैया जे बिथांमोना बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर' रायजो राजाया जोबस्रांसिगोन होननाय बाथ्रा बिथांमोननि जे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोना बुंनो नागिरदों बिथांमोना जेबो मरेल राइट्स गैया मानो होनबा बिथांमोना आन्दलन जाफुबाय थानाय समाव बिथांमोना आन्दलनखौ धंस खालामनो थाखाय षड़यन्त्र खालामबोदोंमोन आरो दिनै बिथांमोना मोनसे आफादखौ धंस खालामनो आरो मोनसे आफादखौ स्मेश डाउन खालामनो थाखाय बबेबा मोनसे आफाद जोनोम जुदि होदोंब्ला बेखौ रायजो राजाया माब्लाबाबो नेनाय नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ माब्लाबाबो सैज्य खालामनाय नङा बे आफादखौ जोनोम होखांनायनि उनाव जुदि
हारियाव जुदि मोनसे दाङाबाजि हारियाव जुदि मोनसे माने ब्लाड सेट जुदि जायोब्ला बे रेसपन्सिबिलिटिया BPFनि दैदेनगिरि आरो बे आफादनि जायफोर आफादगिरि नेहाथारि जादों बा बे आफादखौ दानायाव जायफोर लिड लादों बिथांमोननि मोनसे रिस्क एन्ड रेसपन्सिबिलिटि बिथांमोननि थागोन जोङो बेखौ बुंनो नागिरदों दा रायजो राजाफोरनिसिम खावलायनो लुबैदों दिनै BSUआ BPF हान्जाजों दाजानाय मोनसे आफादमोन आरो दिनैनि बे गोदान फरायसा आफादाबो BPF हान्जानि जोथोन लानायावनो BPF हान्जानि सिन्था BPF हान्जानि मेलेमावनो माने सिखांनानै बियो मोनसे फरायसा आफादखौ दादों बेखौ बियो मोनसे दिनै प्रमानित जाफैबाय मानो होनोबा दिनै प्रेजेन्ट BSUनिबो माने बनजित मन्जिला दासिमबो गाहाय नेहाथारि आरो बिथांखौनो माने नैबे गोदान आफादनिबो प्रेसिडेन्ट खालामदों आरो बिथांमोननि जे टीमाव दङ बिथांमोननि गासैबो टीमाव थानाय बिथांमोना गासैबो माने बे BSU बेकग्राउन्डनि मानसि आरो बिथांमोनखौ बयबो सिनायो माने दा बेखायनो बे बाथ्राखौ लानानै जोंनि फरायसाफोर जोंनि इयुथफोर जोंनि रायजो राजाफोर मिसगाइड जानांगौनि बाथ्रा गैया मिसलिड जानांगौनि बाथ्रा गैया बिथांमोननि बाथ्रा आरो बिथांमोननि जेनाखि एजेन्डा बियो गावसोरनि सललि पलिटिकेल एजेन्डानि थाखाय बेखायनो रायजो राजाफोरा बे बाथ्राखौ लानानै कनफिउज जानो गोनां गैया दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे दिनै गोदानै मोनसे बिथांमोना हारिनि गेजेराव बा समाजनि गेजेराव मोनसे दावराव दावसि लाबोनायनि जेनाखि षड़यन्त्र बेखौ दिनै बिथांमोना खालामदों आरो बेखौ नुनानै जोङो थानो हायो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो प्रेस बिबुंथिनि गेजेरजों बेखिनि बाथ्राखौ जोङो दिनै बुंनो नागिरदों दा बे बेलायावनो दिनै मोनसे थासारि फिसा माने जागायजेननायावनो दिनै बिथांमोना मोनसे भायलेन्सनि जेनाखि मोनसे इनसिडेन्ट बेखौ खालामजेननाय बियो फोरमान जादों मानो होनोब्ला बिथांमोननि जेने प्रेस मिट खालामनाय बे प्रेस मिट खालामनायाव जिहेथु बियो मोनसे हटेल जिहेथु बेवहाय मोनसे रेस्टुरेन्ट दङ रेस्टुरेन्टआव थांथावथाव साहा लोंहैथावथाव बिथांमोननि प्रेस मिटआव बिथांमोना मा बुङो नैबे बाथ्राखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा सानै साथामसो खबर लांनो थांदोंमोन दा बेवहायनो बिथांमोना जोंनि बिबानगिरिफोरखौ एटाक खालामदों आरो बिथांमोना ड्रामा खालामनानै बै हटेलनि जिखिनि चेयार टेबोल बायदि जिखिनि बाथ्रा बेखौ बिथांमोना गावसोरनि आखाइजोंनो बुफायनानै बुसिनानै दिनै दुलाराय बर' फरायसा